दुलाराय बर' रायजो राजाखौ दिनै आङो आंनि गोसोनि खुलुमनायखौ जासिहरबाय। रायजोफोर दा बिसायख'थिनि सम, बे बिसायख'थिनि समाव गोबां खोथा बुंनांगौ जायो आरो दिनैहाय मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आङो मोनदों। नैबे दिनैनि प्रतिदिन, बे दिनैनि प्रतिदिनाव जोङो नुबाय जे मा लिरदों बेवहाय, इउपिपिएल प्रति मुखुलि समर्थन एबसुर, इउपिपिएलनि फारसे एकदम उदां सापर्ट होबाय, मदद होबाय एबसुआ। दा रायजोफोर दिनै आं नोंथांमोननो बेखौनो बुंनो सानदों, जोङो आगोलनिफ्राय एबसुखौ बुंबोखादों जे एबसुआनो इउपिपिएल, इउपिपिएलआनो एबसु। दा एबसुआ फैसा गरसेनि ओरै बिखुङाव एबसु, ओरै बिखुङाव इउपिपिएल, गतिके एबसुजों इउपिपिएलजों जेबो पार्थक्य गैया। दा दिनै बे जों बुंबोनाय बिथां दावराव देख्रेब नार्जारि बुंनाय, आं नैबे अमर सिंह ब्रह्म बुंनाय बे बाथ्राया दिनै एकदम सैथो होननानै दिपेन बर' बिथाङा दिनै फोरमान होबाय रायजोफोर रोखा रोखानो। दिनै बिथाङा बे पेपाराव लिरनाय मथे फैगोन 22 तारिख सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलखौ पूर्ण रूपै समर्थन होगोन, अपेन सापर्ट बिथांमोनहा होबाय। अबश्य बे डिक्लारेशना दिनै ओंखारदोंबाबो जोङो मिथिबाय थाखादों रायजो राजाया एबसुआनो इउपिपिएल जानानै माने केम्पेइनाव ओंखारगासिनो दंखायो। दिनै एबसुनि आनसलिकनि आफादनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि इउनिट, प्राइमारिथ' नङा बिसोरना इउनिट एबसुनि दैदेनगिरिफोरखौ गामि गामि थांनानै रायजोफोरजों केम्पेइन खालामहोयो आरो बिनि सानसे बा साननैनि उनाव इउपिपिएलनि मानसिफ्रा थाखा थफ्ला लानानै हाबो। दा जों खोनानो मोनदों एबसुनि सेंग्राफ्रानो रायजो राजाफोरनोबो थाखा रानगासिनो दङ आरो प्रत्येक आनसलिक एबसुआव, डिस्ट्रिक्ट एबसुआवथ' बिराद गिदिर मथा अंक इउपिपिएलआ होखाबाय, आनसलिक एबसुफ्रावबो 20 लाख 30 लाख बिथांमोननो अलरेडि अफार होबाय आरो बे थाखाखौ लानानै एबसुनि सेंग्राफ्रा दिनै रायजो राजानो थाखा राननो मोनाबिलि समाव बिथांमोनहा ज' ओंखारो। दा अब्ला दिनै एबसुआ होमबा इलेक्सनाव थाखा रानग्रा मोनसे कम्पानि जाबाय नामा, बा एबसुआ इउपिपिएलनि जानानै रायजोनि भटखौ बायनो थाखा रानग्रासो जाबाय नामा, बेनो एबसुनि आदर्श दिनै जाबाय नामा? होमबा दिनै दिपेन बर'आ माने एबसुनि प्रेसिडेन्टखौ गावनि पर्टफलिय'नि डिजिगनेसनखौ लानानै बर' जाथिखौ बेसेबां बिथाङा बेफार खालामदों। गावहा हयथ' बहुत कौटि थाखा बियो इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर'निफ्राय लाबाय आरो गाव लाखांनानै हयथ' बिथाङा बुंबाय प्रत्येक आनसलिकआव 40 लाख राननानै होदो, बिथांमोनहानो रायजो राजाखौ फैसानि दारै भटखौ बिनानै होथोंसै। दा नोंथाङा बेबादि अलरेडि कमान्ड जारि खालामबाय आरो प्रेक्टिकेलाव बे खामानिया दा जागासिनो जाबाय। दा आं बेखौनो बुंदों, बियो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद दुखु मोनथाव आरो बिखा गावथाव आरो लाजिथाव बाथ्रा जाहैबाय दे फरायसा हान्जा एबसुआ जातिनि अलखदनि समाव हारिनि एगेन्स्टै गुबुन हारिनि मानसिफ्रा बाथ्रा बुङोबा, बा आसाम सरकारा बर' जातिनि एगेन्स्टै गाज्रि माबा मोनसे पलिसि लायोबा बा केबिनेट डिसिसन लायोबा, बेफोरखौ गाज्रिबाबो प्रतिबाद होआलासिनो सिरि येसमेन जाबोनानै बिजेपिनिफ्रायबो थफ्ला दिपेन बर'आ लानानै सिरि थाबोनानै आरो दिनै बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा थाखानि दारै गावबो लाबाय गिदिर थफ्ला, आनसलिक डिस्ट्रिक्ट इउनिट एबसुफोरनोबो थाखा थफ्ला रानै दिनै रायजोनि भटखौ बायनो बियो नाजादों। बियो मा कम्पानि जाखो दिपेन बर'? दुलाराय बर' फरायसानि केडारफोरखौ नोंथांमोनहा खनिन बसुमतारी आरो नों दिपेन बर' नोंसोरो थाखाजों राजनिति गेलेनाय क्लास होबाय नङा होमबा? मा फोरोंनाय जादों बे बर' सेंग्रा सिख्लाफोरनो मा फोरोंनाय जादों?
अबा थाखानो देरसिन नामा थाखानो देरसिन नामा आरो दिनै प्रमद बर'आ नोंसिनो जे बे थफ्ला थफ्ला लाख लाख थाखा रानदों बे थाखाखौ प्रमद बर'आ बबेनिफ्राय मोनदों दिपेन बर' नोंथाङाथ' बेखौ अनुसन्धानसो खालामनांगौमोन दा नोंनो थफ्ला बेसेबा गिदिर लाबाय डिस्ट्रिक्ट कमिटि आनसलिक कमिटिखौबो नों थफ्ला लाहोनानै रानहोबाय होमबा नोंथ' बेखौ आरो बहा इनभेस्टिगेसन खालामबावनो होमबा बे थाखा थफ्लाफोरखौ सोरनिफ्राय फैदोंब्लाय प्रमदनिफ्राय फैदों गभर्नमेन्टनिफ्राय फैदों होमबा प्रमद बर'आ जे जायगायाव करापसनखौ जिर' टलारेन्स होनो बले करापसन फ्रि आङो बिटिसि सासन खालामगोन होनदों होमबा बियो करापसन खालामाबा बोरै बे थाखाफोरखौ मोनदों दिनै न'खरसेयाव 5,000 इउनिट एबसुनि मानसिफ्रा बोरै थाखा राननो हाखो इउपिपिएल नि मानसिफ्रा बोरै थाखा राननो हाखो दा एबसुजों इउपिपिएल ज' जायै बेबादि थाखा राननाय जोङो खबर मोनगासिनो दं आरो मोनसे मोननै गामियाव हमजानायबो जोङो खबरखौ मोनदों दा बेनो जाहैबाय नोंसिनि बर' जाथिनि खामानि मावग्रा एबसु आफादनि एक्टिभिटिसआ बेनो जाहैबाय प्रमद बर' दिपेन बर' सिगाङाव जोङो प्रमद बर'खौल' बेफारि होनदोंमोन दिनैनि दिनाव दिपेन बर'आबो जाति फाननानै जाग्रा सासे बेफारियाव गोलैबाय नोंथाङा थांनाय एमपि इलेक्सनावबो बिजेपि निफ्राय कौटि थाखा लानानै दिलीप शइकियाखौ दरं उदालगुरि समष्टिनिफ्राय एमपि दैथायहरनो थाखाय नोंथाङा हेलिकप्टार बिजेपि नि हेलिकप्टारजों गाखोनानै दिनै बिटिसि सरकाराव बिजेपिजों एलायन्स इउपिपिएल गभर्नमेन्ट नोंथांमोननि दफाया दिनै मानो मावफुंजादिया दिलीप शइकियाखौ नोङो दफाफोरखौ बिटिआर नि दफाखौ मावफुंनो होननानै देरहा होनांगौ होननानै बुंदोंमोन देरहाहोखांनानै दिनै खय मास जाखो बोसोरसेयानो जाबाय होमबा बहा थांखो नोंसिनि बे बिटिआर सुक्तिनि दफाखौ मावफुंनो होननानै भट होनाया आरो दिनै नंखायखौनो आरो बे गोजाम स्ल'गानखौ नोङो दिनै होनबाय जे बिटिआर नि दफाफोरखौ मावफुंनो सोमावसारनाय आफादफोरनो भट होनांगौ नोङो इउपिपिएल खौ डाइरेक्ट नाम बुङाखै सालाखि भाबै सैतान भाबै नोङो डाइरेक्ट इउपिपिएल खौ सापर्ट होनांगौ मानो होनाखै नोङो दिनै मानो आन्दलनखारि आफाद सुक्ति खालामनाय आफाद बिसोरनो भट होनांगौ मानो होनदों नोंलाय डाइरेक्ट इउपिपिएल खौ नों होननांगौ नोङो दिनै मानो इउपिपिएल का निजेनो सरकारखा दिनै 5 बोसोराव नोंसिनि दफाफ्रा बेसेबां इमप्लिमेन्ट जादों जों मिथिया किन्तु दिल्लीयाव नरेन्द्र मदिया होनदों 90% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै आरो नरेन्द्र मदिया होनदों एनडिएफ बहुत केडारखौ साख्रि मोनबाय साख्रि होबाय आसाम सरकार भारत सरकारा होननानै बुंदों बेब्लाबो नोंसोरो बेखौ काउन्टार दिनै होनो साहस मोनाखै एनडिएफबिआ साख्रि मोनदों नामा दिपेन बर' एनडिएफबिआ दिनै रिहेबिलिटेसन मोनदों नामा दिपेन बर' दिनै नोङो नंखायखौनो रुलिं पार्टी एबा सरकारनिफ्राय थाखा जानो मथ'बै बिटिआर सुक्तिखौ दफा आखरफोरखौ दफानि माबाफोरखौ सुक्तिनि क्लजफोरखौ मावफुंनो होननानै दिनै नोङो प्रमद बर' इउपिपिएल बिटिसि सरकारनिफ्राय मथा थफ्ला नोंथाङा रां लानानै बर' रायजो राजाखौ रांजों बायनानै भट बिनानै देरहानो होनो थाखाय नोंथाङा थांगासिनो दं बे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिराद मुगैथाव निन्दा होजाथाव बे खामानि जाबाय दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा एबा एबसुखौ जोङो एबसु होननानै बुंनो लाजिबाय एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन होननो लाजिबाय बेखौ जोङो इउपिपिएल नि स्टुडेन्ट विंस होननानैसो बुंनांसिगोन एबसु इज नाथिं बाट पलिटिकेल विंस अर्गेनाइजेशन स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन अफ इउपिपिएल जों बेखौसो दिनै बुंगोन दिनै जोङो रायजो राजाया दिनै नायदो दिपेन बर'आ थाखानि थाखाय एबसु बादि मोनसे गोथार आफादखौ माबादि फाननानै जानो हायो नंखायनो प्रमद बर'आ बिटिसि खौ फाननानै जाबाय बिटिसि नि एमसिएलए फोरनि एसेम्बलि बिल्डिंखौ 40टानि जायगायाव 120टा सिट खालामनानै आसाम सरकारनि मोनसे
ब्रान्च एसेम्बलि हिसाबै दिनै फाननानै जाबाय बिटिसि 6 शिड्युलनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ दिनै धंस खालामबाय अर्थात फाननानै जाबाय आरो दिनै दिपेन बर'आ दिनै एबसुखौ इउपिपिएलनो फाननानै जाबाय बिनि बिनिमयाव गावहा कौटि कौटि थाखा प्रमद बर' बा इउपिपिएलनिफ्राय जाबाय बेनो नामा एबसुनि खामानिया दिपेन बर' बुंनाय जायो जों दा बुंनो हासै दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै बुंनो हासै बे बर' टाइटेलनि सानै बर' लिडारा जातिखौ फाननानै जाबाय बिथांमोनहा बे बर' टाइटेलनि सानै जातीय जे नेता दा सासेया पलिटिकेल नेता बे सानैया बर' जातिखौ आसाम सरकारनो बिजिपिनो फाननानै जाग्रा सासे बेफारि नोंथांमोनहा साफा साफा जाति फाननानै जाग्रा बेफारि होननानै जों रायजो राजाया बुंनो हायो बर' रायजो राजा मानगोनां नोंथांमोन दिनै दिपेन बर'नि आखलखौ नोंथांमोनहा नायदो दिनै दाखालि दिलीप सैखिया जेब्ला बिटिसिआव 6 शिड्युल एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक मोननै आयेन थानो हाया मोनसे आयेनखौ उथायनांगोन जेब्ला बुङो दिपेन बर'आ माने खुनु काउन्टार होआखै दिपेन बर' एबसु प्रेसिडेन्टआ जातीय सेन्टिमेन्ट गोनांबाथ' बेयो होननांगौमोन बिदिब्ला जों दिनै प्रमान जाबाय दिपेन बर'आ जातीय सेन्टिमेन्ट होननाय गैया जातिनि ब्लाड बेनाव गैया आरो थांनाय जेला दिल्लीयाव बिथांमोनहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ कैलाश कल'नियाव गायसनहैयो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै कैलाश कल'नि मोनसे लामाखौ नाम होयो बे समाव पाठशालानि सासे असमिया सेंग्रा रन्जित डेका होननाया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट गुन्डा बायदि मैया होननानै देशद्रहि होननानै समालोचना खालामदोंमोन बेखौबो दिपेन बर'आ जेबो काउन्टार होआखै प्रटेक्शन होआखै अर्थात बे हारसा गथ' सेंग्रा बुंनाय गुन्डा एक्सट्रिमिस्ट होननायखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदों ग्रहण खालामदों नंगौ उपेना सासे एक्सट्रिमिस्टमोन नंगौ उपेना सासे गुन्डामोन होननानै नोंथाङा बेखौ एक्सेप्ट खालामदों साइलेन्ट थानायनि मिनिङा एक्सेप्ट खालामनाय मानिनानै लानाय दिपेन बर' ना नों बेखौ बुजिया दिनै नोंथाङा स्लेब इलेक्शन फैबा राजनीतिक दलफोरखौ समर्थन खालामनानै बिनि समर्थनाव कौटि हाजार कौटि नोङो एन्जय खालामनो दिनै एबसुखौ नोङो बाहायगासिनो दं बे महापाप बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सुप्रिम सेक्रेटारिनि बाथ्रा बुङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांदों इनकाम टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ गारदों नोंसोर दिनै खिन्थु एबसुखौ लानानै इलेक्शन फैब्ला कौटि थाखा खामायनायनि मोनसे सुबिदा मोनसे एडभान्टेज हिसाबै नोंसोरो बेखौ मावगासिनो दं खालामगासिनो दं लाजिनांगौ दिनै नंखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंसोर हाजारखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों सोलिदों होनदों मोनसेबो सैथो नङा नोंसोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिखौ फाननानै जाजोब्बाय नोंसोर सेस खालामबाय नों दिपेन बर'जों प्रमद बर'जों